kiri baik kali. Aduh. Yes. Winner jeng deng dan Winner. Count. 1, 2, 3. Bu fish dong nalang ya. Bu ice dinai ni busu jayo. Bu ice ya finira. Hello logofer, good morning and welcome back to my son of Bodoland YouTube channel. Nonton mulai naik channel logofer. Ang naik dini hai, mahai dong nonton lagi hai. Nonton na. Ang buang apa dong? Ang hai asal lagi ni. Mesti store dong ni. Dihai mana blog lana ini karena ini. Ang daya naik lagi ni dokan ni hai. Jeriken lagai dengan. Jeriken mana ni dekin ni thangas no. Dekho ada na. Dekho barang lagai sino. Dekho petrol ni thaki na. Diesel aja ya. Dokan ni nama ada dengan motor plus. Bihai bungai gaul ni location ada ni ya. Just opposite tu deh. Bungai college road. Itu baru milk ni ada na. Bihai ni bihai normal ni na. Here's my friend Dipankar Borman. Dokan orang kibat tu kau dia kiki pai. Here shop riding accessories for the helmet, jacket, gloves, tapos helmet logo, Bluetooth intercom, tapos jerry can, plug box, fog lights, HDJ fog lights, mobile, tapos chain loop, सब जिमान कितने दरकार राइडिंग और कारने सब है ना का टाइप और वैसे पोस्टर रखा है नोंथांमोना खोनानो मोनदों नैबेहाय मा मा दङ दखानावहाय जिसिबां पार्स नांगौ बाइकफोरनि बेहाय मोननो हागोन बे दिपांकर बर्मन बेजों कन्टेक्ट खालाम माने जेबो आन्दायनांगौ गैया दखाना एकदम बर'मेल कलेज रडजों थाङो वन प्लास बिनि एकदम अपोजिट खाथियावनो आरो 10 मिटारल' नैबे माबानिफ्राय बर'मेल सारियालि दखाननिफ्रायहाय सारियालि लामानिफ्रायहाय दा हेलमेटफ्रा गोसोबादि नै माखौ लानो गोसो नोंथांमोननि सयसजों मोनगोन बेहाय ओमफ्राय दा खिन्थाखाबाय नै टप बक्स जायखौहाय बाइक बे खिबु सायावहाय जों लागायो मेनलि फर जायफ्रानाखि लं जार्नि ट्राभेल खालामो ना बिसोरनि थाखाय आरो बियो ओमफ्राय बेहाय नोङो मा कालारनि नांगौ जेरैखि रेड कालारबो दङ नै मोनजोबगोन आरो स' फै बेहाय बायफै नोंथांमोना आंनि लोगो बियो जों गोदो गंसेयाव फरायनानै थाङो ओमफ्राय दायो आं बेनिफ्राय थांगोन मोनसे गोदान जायगायाव थांगोन लोगोफोर आंबो नुफेराखै दा माखासे लोगोफोर गसाइगावनि बिसोर आंखौ लिंहरदों फातगावथिंजाय माबानो लालमाथि ना माबा होननाय जायगाया बेखौहाय एसे नायनो आरो आं दिनैहाय बे दखाननिफ्रायनो आं ब्लगखौ जागायनाय जाबाय स' आं लागायगासिनो दं बेखौ जेरिकेनखौहाय नोंथांमोननो दा दसे उनाव देखायगोन लोगोफोर दायो जाजोब्बाय नै आं बेखौनो लागायदों बेनिहाय ओमफ्रायहाय ओरैहाय माबायावबो दमाया लागायबाय आङो बेनियारखौहाय दिपांकरा बेनो नैबे दखाना बेनो दै खाथिल' जाखायो नैबे माबानिफ्रायहाय बे बर'मेल कलेजफ्रावनो ओरै थांबाय ओमफ्राय नोङो नैबेनि दखानाव फैनोब्ला ओरैल' हाबदो आरो सानजाजोंहाय बेनो ठीक আছে दिपांकर थेंक इउ दा लोगोफोर आं थांनोसै फातगाव दिदिद हगद ए साइड मोना नोंलायलै गारिया गिदिरथार नै जाथारा बङाइगावआवबो एरायजाया अ सान्स लानानै फिउ होगोन आङो बिउ सिगारेट हागोन ना हाया हायोथ' होबाय चलो ओइ बेटारि हगद ओइ बन्ति रुख' लोगोफोर ओरैबायदि दिले जागासिनो नङा नै फंबाय नै ओइ भाइ हेल' आं नै बाहाय दासो कारिगाव मोनदों ओइ माबा रुमनि साबिया लाना फैफिननांबाय दा ओमफ्राय सासे लोगोआ रुमाव थांनानैहाय हैफिननांदों आं कारिगाव ओइ थगायहरनांखाबायसो आं माने ओरै माबा माबियाव लेट जानो हाबायना नै बेखौ लागायनायावहाय बिराद लेट जादों जेरिकेनखौ लागायनायावहाय ओमफ्राय ओंखाम जाबावबाय बे जाद'आ जाना होदों माबाया बे नाथफ्रा मिलायाखैमोन गुसुंद्राय जादों दा थगायहरबाय आं फंबायखौहाय नों ब्लगावसो मिथिसिगोन फंबाय नोंखौ थगायनायखौहाय सरिलाय गाज्रिनामोन उफाय गैयियावसो थगायनांदों दे बिराद स्पिडाव फैनाय जाबायलै थावाबो हंल' थांखाबाय बे एसे गोबाङैनो दङमोन दाखाल भुटानावहाय राजिब ब्रादार राजिब सोना हरनायनिनोमोन आं फुल टेंकि ओमफ्राय सालाय दाबो आं इन्डियान थाव सोआखौ ओमफ्राय दा नै एसे मोजाङैनो जामबाय माने स्पिड सालायला बिदिनो जामो खिन्थु
नों स्पिड सालायनाया माने एसे गावनि थाखायबो मा होनो सेफटिनि थाखायहाय सेल्फ सेफटिनि थाखायबो एसे गाज्रिखा खिन्थु इमारजेन्सिनि थाखाय आं फैनाय जादों दा नोंथांमोना आं सानो जाय फंबायफोरा अभार स्पिड खालामो मालाबाबो अभार स्पिड सालाय नों लिमिटआव सालाय नोंनि हानायखिनिखौ सालाय बे मेसिन बुस्थु बियो बे रिमट कन्ट्रल नङा दे रिमट कन्ट्रला दस्रा जायो रिमट कन्ट्रल माने नों सेनाय लोगो लोगोनो नों दस्रा माने माबेखौबा सालायदों सालायाखै बेफोरखौ नों कन्ट्रल खालामनो हायो आरोखि लाखिनाय खिन्थु बे मेसिन बुस्थु दै बेखौ नों इमारजेन्सि नों लाखिनोबो हाया जानो हागौ ओंखायनो नों नोंनि लिमिटआव थाङियानो मोजां नों मोनसे डेस्टिनेसनावनो थांखागोन नालाय माने नोङो एसे लेटब्लाबोथ' नोङो बेहाय सहैगोन ओंखायनो नोङो थिग लिमिटआव थाङिया मोजां आरो जियानो जा आं थांगासिनो दङ नै सेरफांगुरिसिम थांगोन आङो ओमफ्राय सेरफांगुरिनिफ्राय बोरै आं जेबो प्लान मिथिया बे फंबायमोना लांगोन आंखौहाय फार्स्ट सेफटि फार्स्ट आं बुंबाय थाखायो सब समाय लाइक नों जिखियानो नों बाइक सालाय हेलमेट ना मास्ट दे हेलमेट एकदम हेलमेट नांगौ मास्ट नों गाननानै एन्ड फर द राइडार्स जोंना राइडार्सफ्राथ' मिथिखागौ जायफ्रानाखि क्लाबाव सालायो गासिबो मिथिखायो जों माने रुल्स एन्ड रेगुलेसनावनो थाखाय जोंना सेफटि फार्स्ट ने जोंना नाम्बार वानाव फैखायो बियो हेलमेटआ मास्ट नङा नों प्रपार राइडिं गियार्स नों इउज खालामनांगोन ओमफ्रायो जुदि नों गावनि सेफटिखौ लुबैयोब्लालाय माथो नों एसे साननांगौ खिन्थु सेफटियावहाय नों नोंनिखौल' सानना जानाय नङा हो नों बथ पार्टिस नों मोननै पार्टिखौबो साननांगोन आरो जाहाथे नोंनि गोरोन्थियावनो सोरबाया मा होनो नोंजों सौग्रावनानै नोंजों एक्सिडेन्ट जानानै बे जखम जाया एबा जेबो खहा जाया नोंखौबो साननांगोन आरो बथ पार्टिस नों मोननैनिखौबो नोङो रेसपन्सिबिलिटि लानो हानांगोन आरो गावनि लाइफ एन्ड फर द आदार पार्टि जाया नोंजों जादों एबा जागोन नै बेखौहाय नोङो साननांगोन आरो दा जिखियानो जा लोगोफोर बे गोदान जायगायाव आं थांगासिनो दङ नै माबायदि जायगा आं मोनसेयाव माने जायगाया बिराद मोजां नोङो बेवहाय दै बोहैनाय दं दैया बिराद मोजां ओमफ्रायहाय हाजोनो जायगाया हाजो जिं जिं हाजो सेर सेर दा दुगैनोबो गामसा लालायबायनोलै नायनोसै र' माबायदि दै बियो पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंनि AK-47 जोंनो गावगोन नोंनि न'खौहाय फै साला गावफै नोम्फानि न'खौ गावफै दे हायोला फाटगाव टलगेट मोनबाय नै लोगोफोर दानो पिस्तलजों गावफ्लंगोन बिखायावनो गावफै सोरबा गावफै माने सोरबा गावफैब्ला हामगौसो नेनानै थाग्राब्रा जोङो गैयाबो ना जोंखौहाय बिदि गावफ्लंलायनो नागिरग्रा थाब्ला हामगौ आरोना गावफ्लंनो नागिरग्राबो बेबायदिसो सानखोमाना थायो आं नों मोनसे खोथालै दाखाल कमेन्टआवहाय सानैसो मानसि कमेन्ट खालामहरदों माने सासे मानसिनि हिन्जावनो बिराद नायो जाहैदों आंनि ब्लगखौहाय ओमफ्राय बुंनाय बिनि लिरनाय बादिब्ला माने जेने थेनेब्लाबो माब्लाबा सानसे खेबसेब्लाबो लोगो हमथारगोन जाहैदों आंखौहाय ओमफ्राय दा बे बिथाङा गिनानै दङ दा खारफागोनसो नामाब्रा होनना गिदों आरोखि बे लोगो हमनानैहाय ओरैबा खारफालांगोनसो नामाब्रा होननानै फंबाय आंनि दाय गैया खारफायि आंनि दाय गैया ओमफ्राय आंबो बेफोरबायदि सुबिदाखौसो आं जमनानै थाग्राखाना खारखाबालाय माथो लाना खानासो दङ थिग गैया दा बिदिनो जानानै दङ नै लोगोफोर सोरनिबा माबा हिनजावफ्रा बे सिख्लाफ्राखौ बुङानै आङो माने सिख्लाफोर नंखा नालाय बे हाबा जाखानाय हिनजावफ्रासो एसे इन्ट्रेस्ट नायोगोनलै बे आंनि ब्लगखौ सानो आरो दाखालिबो हौवा हिनजाव दावराव आंजों फट' लादोंमोन हिनजावा सेसलै दा बिदि दाजाथों आरोना फट'खौलाय आंबो लुबैनायालाय खाथि एसे सिथाब थानानै फट' लानोहाय सिख्लाफोरजोंहाय ओमफ्राय हनै नोंसिनि हौवाफ्रा मोजां मोना ना बिदिखौहाय बोराबमो मेगन सायो हाय बोरैथो आच्छा दा दे बेसेबांसो जायो बेनिफ्राय औ बारा जानाङा दा लामाया बेनो नै हाइवेनिफ्राय जों लेफ्ट जानानै थांगासिनो दं सा मोखां देरि माथो माबा माबि लानोसै थान्दाफोर दा जों लोंनोहाय दखान गोलैनो होजोंहाय लामाया आंनि थाखाय एकदम गोदान दे लोगोफोर आं थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आं ओमफ्राय बेनिफ्रायहाय 15-20 किल'मिटार जागोन बायदि आरो बिसोर बुंनाय बायदिब्ला माने जेबो खामानिया गैया बेवहाय एकदम गोदाव सोराव बरिं मोनगासिनो माने राइडनावबो थाङा मानावबो थाङा ना
ओमफ्राय ओंखायनो दान्दिसे टाइम पास खालामनायसै होननानै नैबे फंबाया मैया फन हरदों आंनोहाय ओमफ्राय एसे नै दिनैहाय सोलाबगोन ना सोलाबा सानबाय थादोंमोन आं दहाय फुङाव हानाय लाबोफिनबाय सोलाबलायनायसै थांनायसै होननानै फैनाय जादों आरो नायनि र' माबायदि जायगाखौथ' माने रावबो एक्सप्लर खालामफेरनाय बायदि मोनथिदों आं मोनथिनायावहाय जायगाया खिन्थु गलालै लोगो नै मैदेर नेग्रा दंलायसै बे हाग्राबारिजों फैनाय जायगायानो न' पिकनिक जन ने मोनबावसो नै रायमनानि आन्दाराव गोग्लैयो बेबो ओमफ्राय लामाथ' नैबो जोबखाबाय ओमफ्राय बेनिफ्रायबा माबायदि बे लामा खुथ्रा खुथ्रिसोसो बे लामाया दा हाग्राबारिनि लामा बे हाग्रा गोजासो नै ओरै मैदेर फैग्रा गोजा लोगोफोर न' पिकनिक जन ओंखायनोथ' बेखौ दाबो पिकनिक स्पट बानायनो हायाखै फरेस्टनिफ्राय रेस्ट्रिकसन दंखायो ओंखायनो वाव हा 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 थिगैनो दं मोजां मोनलांगासिनो दं आं खिन्थु जों जाखिनि सालायबोबाय एकदम बरियानो लामाया नै बेनिफ्रायसो नै बेबायदि जानानै दङ दायो एकदम सिल सिलखा खिन्थु गामि सिं सिं दै लामाया टार्निं गोजा नेपालिफोर दं बर' दं बेबायदि मिक्स आरो ओइ नै माथो सोरबाफोर लाइन मारिदों नामालै मोजांलै बहाय नै सेंग्राफोर गार्लफ्रेन्डफोर लानानैहाय लाइन मारिफैनोहाय फैब्लाबो मोजाङै मोजां लानानै थांफिन दे न'फ्रावहाय गोदाव सोराव नङा दाम जालाबायगोनबो नङाब्ला फुरा हाग्राबारि खानै बारि जाहैबाय दैलामबारि कवारि थाखा गोजानैलै बेफोर थाखाजोब गासिबो थांखायखानायसो नामा बिसोरलाय भुटान रायजोसिम हाजो नांहैलायनाय मोजाङानो गाज्रि नङा बिदिखौ मोजां मोनो नै माथो मानसि गिदिरनि खिसो दङ नै बारा थिग जानाय नङालै बेवहाय दाय गोनांसिन नङाब्रा बिसोरलाय साथामालाय लोगोफ्रालाय दाय गोनांफोरजों जानाय नङालै गारना हारसिंलाबो खानांगोन दाय गोनांफोरजों नंगौ नाङा जाखो सानलाय लांबायलां लोगोफोर माथो दैबो नुवा जेबो नुवा नै खवारिसो जायगायानो बेसे गोजानथो बेसे गोजान दै दङ ओमफ्राय आयो बांसिनलै apa भगवान सोरजिगिरि आनन्द भाई कृष्ण चलो लोगोफोर गोबां गोजान फैनानैहाय नै दा दै एसे स्राय बोहैनानै मोनफैबाय बेखौनो बुंनांसिगोन जोंनि डेस्टिनेसना जों माने दै नागिरबोगासिनो दङ नालाय नुबाय जों दैखौ मोनफैबाय नै जानो खुनुरोखोमल' बासिबायलै गोलैहांनि देलाय ओइ स्ल' अन्थाइ दं फुटबलानो मोजां जायो नै ओइ वाव what right kembali pasti nanti anggu jago nih turun sekian wow Korea biar lama itu kan nih dausnya anggu gini kesini ya Basya ini namanya nih बेनो आरोना नैबे हाजो सेरावनो जों जिरायनो होनना फैदों ओमफ्राय दैयालाय बेफोरनो नोंथांमोना नुबोखाबाय बेखौहाय फिसा दै जों दा नागिरनानै दुगैगोन र' जायगा मोजां नायनानैहाय ओमफ्राय बरियालै माथो जायगाया
Wow, wow, wow. बबेबा खनायाव दं बायदि मोनलायदों आं खिन्थु बे जोंनि बड'लेण्डसो दे रावनिबो नङा जोंनि बड'लेण्ड बियो गैया होद मोजांमालाय जायगाया मोजांमोन बै सासेनाव नै सिलंनियाव लोगोफोर फाइनालि नै जों दा हाग्राबारि गेजेराव सफैबाय बिसिबा गोजौ हाजो बायदि जाना दं नै बेजों गोदो दै बोहैयोमोन ओमफ्राय बेजों खुरजोबनानैहाय दैया दा बैथिं बोहैयो आरोना लिंबोग्राफ्रा नै लकेलनिलै थगायना बोरै बोरै लिंबोखो बाला अन्थाइ बारिजों लिंबोजोब्बाय जोंखौहाय दा प्लानथ' जेबो गैयामोन ओमफ्राय दहाय फुङावसो आं नैबे सानसोरां फंबायजोंहाय दहाय फन खालामब्रबनानैहाय बोरैबा ग्रोब फैनाय जादों आरोना थांदिनि होननानै फैनाय जादों ओमफ्राय माबा दैबो दं होननानै गामसा बायदिसिना लाबोनो होनना दुगैनो होन्दोंमोन गैया थगायनो हाबाय नोंलानो खेबसेल' हायो दिनैल' हानाय सेकेन्ड हालिबो थगायनायाथ' थगायनाया आंबो थगायखादों ब्लगाव नायब्लासो नुगोन नोङो आंनि थगायनायखौ र' बुंथ'लिया गाइखेर मोनो बे 60 थाखानि गाइखेर हम डिलिभारि खालामगोन बेखौबो जायो नामा नोंलाय प्रफिट थाइसे थाइनै थगायना जाहैगोनलै बेखौबो दा जेबो गैया लोगोफोरनि बेहाय जों एसे बार जानो होननानैसो फैनाय नालाय एसे नेचारेल बार जानोसै होननानैहाय ओमफ्राय दायो एसे जिरायनानै थान्दाफोर लोंनायसै इनारजि ड्रिंक लानानै फैफाखादों दै गुसु लोंगोन दैयाबो दुंबोखो ना माबोखो नै खेर' खानसा फिसा आनबक्सिं खालामनोसै बेखौ गोखोगोरनै प्लास्टिक बायदि सालायग्रा मिथियो ओरैनो बेथ' गैया थगायबायना ओइ दङरा हाबलांबाय नै बाजु बुज्ल' बेलाय बेयो बुं दे नोंसाबो बखरसो दुंद्रायबोखाबाय नै आयै हालोदानोलाय आयै अग्लि नांलायलाय नै गिबिजोखाबाय नै बेवहाय गारसनहरनांगौसोल' अग्लि नांले ओमफ्राय दैयाबो खेवनांगोन नामा ना खेवनांगोन दैयालाय आदसा दे गारदावनायसै बेखौ गैला नै गुसु जाजोब्बाय ओइ दैया गुसु जाजोब्बाय नों लागाव थांफिननानै एसे बोलोफ्रा एनार्जि लाग्रोसै बेनो लोगोफोरनो जोंथ' जौबो लोंनो रोङा नालाय जाम्बा जाम्बा मानसिफोर एनार्जि ड्रिंक लानानै एसे थाल लानानैहाय ओरैनो फ्रिज गोनांमोनलै नैबे माबायाव फ्रिज दङ नालाय आंनिया बेयाव आइस दोननायनि गुसु जायो बेयाव आइस गैया आरो फेनेरा गुदुं जायो जायनि लाग्रो बे गुसुबो मोननो हागौ नायना लानो रोङोला जा दांबाय दोनफिननो मोनाखै दांबाला थिखांखा जायगाया आंनि थाखाय बिराद गोदान दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय फैनायालाय फैयो सेंग्राबो बैयाव दङ नै चिराङावथ' दैया रानबायना एकदम नागिरथाब दुगैनो होनना फैबाय नै दैया मोनफैबायबो नै नोङो थगायनायाखौहाय नङा सानबाय आं नुबाय थिगखौनो बुंदों नोङो दुगैजामारो बरिया जायगालै मोजां मोनदों दासो गोजोनदों गोसोखौहाय जायगा गोदानाव थगायाखै नोंखौबो लिंबोदों नोङो हद बे ड्रेस फैदों नोङाथ' बावलाबायगोनलै बिदि जायगायावसो फैनोखौ उसु जायो ओमफ्राय नै बिदिसो लानांगौ जाबाय जुथाया बेलाय मा साइसनि अन्थाइ दुब्लि थाना दंसो नानोबो इनार्जि ड्रिंकसो दौनायसो नङालाय अयथासार ना दङ नै दैयावहाय बे मा नाङानो थाग्रा नङा बेलाय मानसिनि हमाखैथ' नोङो मानसिनि हमाखैथ' माखौबो नोङो दैयाव हालौनायसै
सोर बावसिन थैहाबनानै थानो हायो बादि नायदों थगायलायनाय गैयालै आं नायखागोन 1 2 3 Denjel mas sakit. Kela leng kena maksud. Leng nanti kian rasa leng nanti rasa lah. Winner jeng dengda dan ya. Winner jeng. Count. 1 2 3. Baik. Hale le. Hale. Dah bos sekarang ini cuma. Dirabai. Moy hane. Irim fiyakı şirangimफ्राय. लोगोफोर थांफिन ओंखारबाय जोङो नै दा ओमफ्राय जोङो लोगोफ्रा गंनैसोआ गेनाव खाग्राफ्रा एसे सिगांग्रोबा जोंथ' रकेटसो नालाय बाहाय जों दङ नै बिरनायसो जोंबो बेनिफ्राय एबार दैजों दालांसैलाय दहायनो जोंहा लामा गोदानजों लांदो ओरै लांसै थगायनानै बोरैबा लाबायदों इयो हथेसा थगायना बोरैबा लाना फैबाय जायगाया मोजां दै लोगोफोर बरिया दाननैसो इन्जय खालामबाय जों दुगैबायबो ओमफ्राय मोजां जायगा दुगैनोहायबो दा फैनोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय बे ब्लगाव नायग्राफ्रा आराम फैनो हाखासिगोन आरो बोरै फैनांगौ फैनाङा जे आं बेहाय डिटेल्स होबोगासिनो दंखायो स' बिदिब्ला लोगोफोर थांबाय थानि ओमफ्राय हाजोफ्रा नै मा होनोब्ला जायगायावहाय माबा खालामाथि लालमाथिनो गोजानो बैथिंसो दा लालानै बे गुफुरसो थगायनासो खिथाखोना माखो नामाखौ गाव मिथिगौसै लामाया गोसोबायदि नों जेरै सालायनो गोसो एरै सालायनो हायो नै खेरेबाय गोरलै सेस सालामथाय गिदिनाव फुदुंदों आं मिथिलेलै मा जाखो हा गोग्लैबाय लोगोफोर साला गियारा थाला गैया टु गियाराव सालायगासिनो दं हायदै फेनेरासो गेरेबखो नामाख्रा जेबो जायाखै लोगोफोर जों दायो नै थांफिनगासिनो दंसो बेसेबा गोबाव 10 बोसोरसोनि उनावहाय आंनि R15 R15 बेखौ सालायदों आं बे फंबायनिनो आं बेखौ सालायदों बियो एसे सालायनाय होनना सानदों आइडिया आंजों बारा जानाय नङालाय बे गारिया आखाइ साजोबखाबाय नै एसे सालायनायावनो मोजां मोनबाय बेरायहैनानैहाय मालाबा गोदान जायगायाव लांबावदो दे जागोन थेंकिउसै बेरायहैनो थाखाय थांजोबनोसै ओमफ्राय दे उनाव लोगो फिसाबाय दे जागोन दे बङाइगाव डाइरेक्ट बेरायनोसै लोगोफोरनिसिम बिदाय लाबाय